morning to all. Bodo Crime News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ बिटिआरआव सोलोंथाइ मोनथायखौ जौगाहोनो सा 19 प्रिन्सिपाल थिसनथाइ होदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरआव सोलोंथाइखौ जौगाहोनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगानाव गुबुन गुबुन गोजौसिन गेजेरारि फरायसालिफोरनि सा 19 गोदानै सायख'जानाय प्रिन्सिपालफोरनि थाखाय थिसनथाइ बिलाइ राननाय जादों। मावख'आरि फोरबोआ बिटिसि क'क्राझारनि CIM कनफारेन्स हलाव जादोंमोन, जेराव मानगोनां मावफुं सोद्रोमा EM श्री विल्सन हासदाया थिसनजानाय सुबुंफोरनो लाइजामफोर गथायदोंमोन। बे थिसनथाइफोरा सोमोन्दो थानाय फरायसालिफोराव साबसिन खुंथाय आरो सोलोंथायारि जौगानायखौ रोखा खालामनानै सोलोंथाइ बिथिङाव मोजां सोलायनाय लाबोगोन होनना मिजिंथिनाय जादों। गोदान प्रिन्सिपालफोरा सोलोंथाइनि आबहावाखौ बांहोनाय आरो फरायसाफोरखौ साबसिन फारसे लामा दिन्थिनायाव गोनांथार बिफाव लागोन। बिटिआर सोरखारा गोदानै बिबान रुजुनाय साफ्रोम प्रिन्सिपालफोरनो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामब्लायथि जासिहरदों आरो ओनसोलाव सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय बिथांमोननि दैदेननाय आरो बाउसोमनायनि सायाव फोथायनाय फोरमायदों। नैथि खौराङावनो दङ गुवाहाटीनि भांगाक'डआव सिखावखौ खाबाय, खावनाय ATM बेटारिफोर बोखांदों। सासे सिखावखौ बृहस्पतिबार 30 जानुवारि खालि भांगाक'ड पुलिस थानानि मोनसे हानजाया ATMनिफ्राय बेटारि खावनाय हमनो हानायनि उनाव खादोंमोन। दायनिगिरि, जायनि सिनायथिखौ 18 बोसोर बैसोनि राजकुमार शर्मा होनना मिथिनाय जादों, बिथांनाव खावनाय मोननै बेटारिफोर मोननाय जादोंमोन। पुलिसनि सुलुंनि बादिब्ला भांगाक'ड ओनसोलाव मोनसे ATMनिफ्राय बेटारिफोर गोमानायनि खौरां ओंखारनायनि उनाव खावनायनि जाथाया सोराङाव फैदोंमोन। इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ गोख्रै अपारेसन खालामो आरो शर्माखौ खायो। दायनिगिरिया कामरुप एमनि दिसपुर पुलिस थानानि सिङाव थानाय गणेशगुरी नरकासुर पाहार शिव मन्दिर फाटनि थागिरि। बिथांखौ हमनानै लानाय जादोंमोन आरो आथिखालाव बेखौ मिथिनो थाखाय सोंथि खालामनाय जादों दि बिथाङा नोगोराव गुबुन खावनायफोरजों सोमोन्दो दं ना गैया। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङावनो दङ गुवाहाटीआव गिबि मन्थ्रि स्पेसियेल भिजिलेन्स सेलआ आसाम एक्साइज बिफाननि नेहाथारिखौ हमदों। आसाम आबखारि बिफाननि नेहाथारि आरो सासे ACS मावख'गिरि इन्द्रेश्वर कलिताखौ गिबि मन्थ्रिनि स्पेसियेल भिजिलेन्स सेलआ गावनि आयनि दिन्थिनाय फुंखानिफ्राय बांसिन सम्पथि दोननायनि दायाव खादों। रिपर्टनि बादिब्ला भिजिलेन्स मावख'गिरिफोरा चन्द्रपुरनि निर्बान एपार्टमेन्टआव कलितानि फ्लेटआव नागिरदोंमोन। गागि मावख'गिरिनि सायाव गावनि खामायनायनिफ्राय बांसिन धोन बुथुमनायनि दाय दं। बे नायग्रोमनाया गिबि मन्थ्रि भिजिलेन्स सेलआव होनाय मोनसे अजदनि उनाव जादोंमोन। मिथिनाय बादिब्ला कलिताया गासै नोगोराव हा आरो गुबुन सम्पथिफोर दं। फानबाजार पुलिस थानानि सासे मावख'गिरिया फोरमायदों दि इन्द्रेश्वर कलितानि सिग्रोमनाय आरो उनाव खानायखौ गिबि मन्थ्रि स्पेसियेल भिजिलेन्स सेलआ खालामदोंमोन। सावफाहामारि आनजाद नायखांनायनि उनाव बिथांखौ रैखाथि गोनां जिम्मायाव लाखिनो थाखाय फानबाजार पुलिस थानायाव लाबोनाय जादोंमोन। आरोबाव गुदि खिथाखौ नेथ'नाय जादों। ब्रैथि खौराङावनो दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव खुंथायारि सांग्रांथि गैयि आरो लबि राजखान्थिनि सायाव जिंगासिनाया बांदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोजौ सोलोंथाइनि मोनसे गाहाय फसंथान, आसामाव खुंथायारि सांग्रांथि गैयि आरो लबि राजखान्थिनि फिन जागायफिन्नायनि अजदनि थाखाय फिन खेबसेबाव नायबिजिरनायनि सिङाव दं। बेफोर जेंनाफोरनि सायाव गोथौयै दुखु मोननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि ABSU मिरु आफादगिरि दिपेन बर'आ फिथाइ फोसावनाय गोबाव जाबाय थानाय सोलोंथायारि फराफारि आरो मार्कशीटखौ थि समाव होनो फेलें जानाय आरो फसंथाननि सिङाव लबि राजखान्थिनि बांलांनाय गोहोमनि थाखाय मुलुगसोलोंसालि खुंथायखौ सोंखारिदों। रिपर्टनि बादिब्ला 29 जानुवारि खालि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर BL आहूजाजों मोनसे सावरायनायनि उनाव बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव गोसो होनानै बुङो दि बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लंफोरनि जिउ बावनायाव लुनाय मुलुगसोलोंसालिखौ सोलोंथायारि सैथोथिखौ खोमानो होनो नाङा। ABSUआ गोबाव समनिफ्रायनो दिन्थिनाय मोनसे आइडिया जादों बिबुंगोरा आरो लेङाइ बिबुंगोराफोरजों लोगोसे 34 गनायथि होजानाय फोरोंगिरि मासिफोर लांदां जानाय, जाय थिसनथाइ फोसावनाय गैयैनि जाहोनाव गोबाव बोसोरसिम आबुं जायाखै। ABSUआ बुङो दि बे गोबाव जानाया फरायसाफोरनि सोलोंथायारि दावगानायाव गाज्रि गोहोम खोख्लैगासिनो दं। बेजों लोगोसे मुलुगसोलोंसालियाव 59 फोरोंगिरि नङै मासिफोर दासिमबो गोनांथार गनायथिखौ नेवसिनानै दं, जाय खुंथायारि आखा-फाखाखौ आरोबाव हेंथा होदों। अजद होजानाय थानासाहि हुदाफोर आरो लबि राजखान्थिखौ सोंखारिनानै बर'आ गासैबो स्टेकहल्डारफोरखौ बेबादि गोहोमनिफ्राय जानगाराव थानो खावलायदोंमोन, जाय फरायसाफोरनि इयुनखौ गाज्रि महरै गोहोम खोख्लैनो हागौ।
एबसुनि मिरु गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि दालाइ आफादनि सोद्रोमाफोरनि सोमोन्दै मोनसे थान्दै हानजाया भाइस चेन्सेलर आहूजा आरो मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिफोरजों नांजाबदोंमोन आरो बेफोर जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय गोख्रै राहा लानो नारसिनदोंमोन। थि खौराङावनो दङ। गुवाहाटीयाव जिनाहारिनि जाथायाव बिजेपि लाइमोन दैदेनगिरिखौ हमदों। जरहाटनि सासे भारतीय जनता पार्टी बिजेपिनि लाइमोन दैदेनगिरि बृहस्पतिबारखालि गुवाहाटीयाव जिनाहारि जाथायाव खानाय जादों। खौरां बादियैब्ला गुवाहाटीनि नुनमाटि पुलिसा भारतीय जनता युवा मोर्चा जरहाट जिल्लानि लेङाइ आफादगिरि चन्दन बरुवाखौ खायो। बेयो नुनमाटिनि सासे लाइमोन आइजोआ बरुवानि बेरेखायै होनाय मोनसे अजदनि सायाव बिथा खालामनायमोन। बिथांखौ हमनायनि उनाव बरुवाखौ जोबथेसालियाव दोननाय जादों। आरोबाव गुदि खिथाखौ नेथ'नाय जादों। गुड मर्निं टु अल। बड' क्राइम निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ।